बर' थुनलाइ बर' बिजों जोंनि गेजेराव सासे मावथि जोहोलाव बिथां अगेनपुर नियम हिसाबै बिथांनि मुङैनो मान बिलाइखौ सोंनाय जादों आरो बे मान बिलाइखौ फरायथिनो थाखाय आफादगिरि सारमोनखौ खावलायनाय हिसाबै आं फरायथिनो खावलायनाय जाबाय। मावख' दतमागुरि बर' थुनलाइ गेदेमानिसिम दतमागुरि बर' थुनलाइ आफादनिफ्राय गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावग्रोनाय जाबाय। नै मानगेजेर बर' थुनलाइ सिबियारि नोंथाङा इं 2010 मायथाइनिफ्राय 2013 मायथाइसिम दतमागुरि बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा इं 2013 मायथाइनिफ्राय इं 2015 मायथाइसिम नेहाथारि आरो इं 2015 मायथाइनिफ्राय इं 2021 मायथाइसिम आफादगिरिनि बिबान रुजुननानै दतमा हालामनि गेजेराव सासे राफोद दैदेनगिरि महरै दिबाकर ब्रह्म आफादगिरि दतमागुरि बर' थुनलाइ आफाद मनजित कुमार ब्रह्म नेहाथारि दतमागुरि बर' थुनलाइ आफाद। जोंनि मावख' आफादगिरि सोरगोयारि अगेनपुर बसुमतारी बिथांनि मान बिलाइखौहाय जोंनि गेजेराव लांनो थाखाय बिथांनि अनजालि बिसि बायजोंथि बसुमतारीया दङ। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसे जोंनि बे मावख' आफादगिरिनि मान बिलाइखौ गथायनो थाखाय जोंनि दतमागुरि बर' थुनलाइ आफादगिरि आफादगिरि बिथांखौ आं गुरैयै खावलायनाय जायो। गोजोननाय थाबाय।